ना सोरखौ मदद खालामनो हायो जोंनिया दा बुंनाय बायदि जायो दा जोंनि जि समस्ति बे समस्तियाव जोंनि बिथां प्रसन कुमार ब्रह्म बिथांखौनो जों होनानै देरहाहोगोन ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहाहोगोन बेयो सियर जों होगोन बेवहायनो जोंना बेनो आरो बुंनांगौआ हिसाबैसो बेहाय जइन जाफैखो जइन जानाया जों दा 22 नामा 27 ओरैबायदि आरो दा बर्थमान जइन जानाया गामिसेयैनो माइनावफुरि पालाकाटा बादथ' माइनावफुरि गोलैयो जिहेतु आंबो मिथिगौ जे नोंथांमोननि गामिया बिराद गोग्लैसोनाय लामा सामानि मोजां थांलाय फैलाय नंगौ जोंबो सरकाराव दं हिसाबै आरो लोगोसे बिथांखौ जों नायगोनखौ आसा खालामो जोंनि बे गामिखौ नायहरगोन होननानै बेखायनो जों बिथांखौ हेल्प होगोन होननानै जोङो सानो आरो नोंथांमोननि गामियाव थाङाखै नामा बे थांदों खेबसे खेबनैयानो जाबाय मोजां खबर लाहैदों जोंखौ लानाया बर्थमान खबर लायो सारा दा आरो देरहानायनि उनावथ' खामानिखौ मावगोन होननानै बिथाङा रादाय होदों आरो लोगोसे जोंबो बिथांखौनो जिखिनि रादाय होदों बेखौ मावफुंगोन होननानै जों आसा खालामो आरो बेनो बेखिनियानो आंबो बारा माबाजोंनो रोङा बेखौनो खामानिया दा जोङो मावनोसै जों बे बाबु लिरनायखौनो मानानै सापर्ट होनोसै मावनोसै बेयावनो देरहाहोसै दे गामि गोदान जोंना माइनावफुरि पालाकाटा बेनो थाफैनाया बेसे गोबावसो जाबाय बिदिनो एसे गोबावनो 5 बोसोरनिसो बारा जाबाय 9 बोसोरानो जाहैबाय 9 बोसोरसो जाबाय हानि दाखालि जे बिटिआर गभर्नमेन्टआ हानि लेखा होदोंमोन बेखौ मोननो हाखोन ना हाला हाजोबाखै मोजाङै बेफोरखौ बानायगासिनो दङ एसे एप्लाइ खालामदोंना खालामाखैमोन खालायगासिनो दं मावगासिनो दं आं मिथिनायावथ' माखासेफोरना फैबाय होननानै मिथिनो मोनदों ओमफ्राय नैबे गोदानाव मोनसे दाखालि हरबावदों होननानै मिथिदों ओमफ्राय दा कर्ट अफ कन्डाक्ट जानायखाय मोनसे फाइलखौ अफिसियेलि हेन्ड अभार खालामनो हाला होननानै मिथिनो मोननाय जादों ओमफ्राय नोंसोर बेहाय फिन गोदान एप्लाइ खालामफिनदोंना खालामफिनाखै जे बैसोमुथि 2 खालायदों बेखौ खालायनानै गासिबो खालायजोबदों खालायदों मावदों ओमफ्राय मा होना मोनगोन होनदों बेखौनो मानानै पालाकाटा फैगोन होनगासिनो दङ एबारनि बे इलेक्सनाव सोरखौ सोरनो भट होगोन ट्रेक्टर ना नांगोल ट्रेक्टर होनोसै ट्रेक्टरावनो बेयावनो होनोसै गासिबो ट्रेक्टर होजोबसै